जोनोम जागोदान उन्दै गोरलै गथ'खौ बुथारनानै माइबारियाव गारनानै दोनदों। नोंथांमोननो ससेब्लाबो भिडिअ क्लिपखौ होगासिनो। तो बेनि सिगाङावनो बेनिख्रुइबो बांसिन इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो होग्रोनो सानदों। नोंथांमोना बयबो नैबे स्क्रिनाव नाय सानै गथ'नि फट'खौ मोजाङै नायनानै लाग्रो आरो मोजाङै सिनायनानै ला। दासान्दि बे सानै गथ'आ गोमानानै दं। नोंथांमोना सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला बे सानै गथ'खौ रैखा खालाम आरो हमनानै दोन आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बे भिडिअखौ हाजासे बयबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बे गथ' सानैया जेराव दं बैसिम बे भिडिअआ सौहैयो आरो बे गथ' सानैखौ रैखा खालामनो हायो। गोमानानै थानाय सानै गथ'सानि मुङा जादों सासेनिया दावगाफु बसुमतारी, सासेनिया शुभ बसुमतारी। सानैबो क्लास 2 आव फरायो। गामिया बादुलिपारा, पिअ बर' बाजार, पिएस बिजनी डिस्ट्रिक्ट चिरां गोलैयो। तो नोंथांमोना बे सानै गथ'खौ बबाफोर नुफ्लांबायोब्ला अन्नानै खौरां हरनो दाबाव। दिनैनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि रादाब नायबाय थानो गोसो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, अब्लानो नुनो मोनबाय थागोन। बाय।